खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्ट चेनेल लंथमखौ बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्टनि साबजेक्टआनो जाहैबाय मेघालय रायजोआव गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय हाबफैनाय सिमाखौ बन्द खालामबाय। मेघालय रायजोआव कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया सानफ्रोमबो सा 60 निफ्राय सा 150 सिम बारायग्लाबनाय थासारिखौ नोजोर होनानै मेघालय रायजोनि गिबि मन्थ्रि कर्नाड सांमाया रायजोआव थांलाय फैलाय हान्थामेला आरो गुबुन गुबुन ओनसोलनिफ्राय हाबफैनाय लामाफोरखौ आरो सिमा ओनसोलफोरखौ मैया 1 सेप्तेम्बरनिफ्राय 7 सेप्तेम्बरसिम बन्द फोसावो। बन्दनि समाव हान्थामेला थांलाय फैलायखौ थारलायै बन्द लाखिनायजों लोगोसे गोनांथि जानाय मुवा बेसाद रोगाग्रा गारिफोरखौल' रायजोआव खारनो खाबु होदों आरो बे बन्दआ 3 दानसिम दानफ्रोमबो गिबि सप्तायाव 1 खालारनिफ्राय 7 खालारसिम सोलिगोन होननानै गिबि मन्थ्रि कर्नाड सांमाया मिथिहोदों। नैथियाव दङ एबसुनि थान्दै हान्जाया गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालजों गुवारै सावरायज्लायदों। गुवाहाटी नोगोरमानि खानापारायाव थानाय आसाम एडमिनिस्ट्रेटिभ स्टाफ कलेजाव दुलाराय बर' फरायसा आफादनि थान्दै हान्जाया बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ आखरे आखरे थाबैनो मावफुंनो आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालखौ मैया लोगो हमनानै गुवारै सावरायज्लायो आरो मोन 7 दाबिजों बुंफबनाय गांसे गोसोखांलाइ गथायो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर'जों लोगोसे गाहाय नेहाथारि लरेन्स इस्लारि, लेङाइ आफादगिरि जयन्त बसुमतारी आरो गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोरा बाहागो लादों। थामथियाव दङ उदालगुरि जिल्लायाव बिपिएफ आरो इउपिपिएल मावथिफोरनि गेजेराव दावराव दावसि जादों। बिपिएफ आरो इउपिपिएल मावथिफोरनि गेजेराव उदालगुरि जिल्लानि अराङाव मैया मोनसे दावराव दावसिनि जाथाया जादों। बिटिसि बिसायख'थिनि सिगांनो बिटिसिआव बिपिएफ आरो इउपिपिएलनि मावथिफोरनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय जादों। अरांनि बिस्कुटि गामियाव बिपिएफ दोलोनि मोनसे बिसायख'थिनि फोसावदिं आफादाव जादों बे दावराव दावसिया। 17 बोसोरनि खुंथायाव थानानै बिपिएफ दोलोआ कसारि सन बिसिडिसिआव जौगानायनि खामानि मावनो हायैनि सायाव अजद दैखांनानै रायजो राजाफोरा सोंदोंमोन बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिखौ। बिसायख'थि समावल' गामि गामि भट नागिरनानै थांग्रा बे बिसिडिसिनि आफादगिरि भद्रेश्वर बसुमतारीखौ रायजोफोरा सोंनायाव रायजोफोरनो फिन होनो हायैनि बियो रागा जोंनानै बिपिएफनि मावथिफोरा इउपिपिएलनि मावथिफोर लोगोसे रायजोफोरजों नांज्लायो। लोगोसे बोनो ओंखारनायाव दावराव दावसिया जायो। बे जाथायनि सायाव इउपिपिएलनि मावथिफोरा अरां पुलिस थानायाव गांसे एजाहार होयो। ब्रैथियाव दङ बाक्सायाव थरथिंसे लोंनाय दैनि थाखाय जेंना। बाक्सा जिल्लायाव थरथिंसे लोंनाय दैनि थाखाय हाहाकार। दैसानि निजोरानिफ्राय हाखर जावनानै दै दिहुननानै जिउ खांदों भारत भुटान सिमनानि रायजोफोरा। बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमनानि बिटिसि 23 नं धिरा बियाबनि सिङाव थानाय दुर्गापुर बांग्रिकुसि ओनसोलनि बे जाथाया। बे ओनसोलनि गासै 100 नखरफोरा बिदिनो लोंगासिनो दैसानि निजोरानि दैखौ। जा समाव रायजो सरकारनि सुबुं देहा बिफाना गोग्गो दै जौगानायनि मुङाव कोटि कोटि रां खरसा खालामदों, बिदि समावनो बाक्सानि गुवार ओनसोलनि रायजोफोरा थरथिंसे दैनि थाखाय हाहाकार जानो गोनां जादों। मख'नो गोनांदि थांनाय 30 बोसोरानो दुर्गापुर बांग्रिकुसि ओनसोलनि रायजोफोरा बिदियैनो दै लोंबोगासिनो दं। बाथियाव दङ कच राजबंसि माहारिनि जेंनाखौ सुस्रांना होनांगौनि दाबि। क'क्राझार जिल्ला आफाद आक्रासु बानजायनायाव आरो तितागुरि आन्चलिक आफाद आक्रासुनि हेफाजाबाव खुंफुंनाय खुंगा 11थि मुंख्लं जितेन राय गोसोखां फुटबल चेम्पियनशिप बादायलायनायखौ बेखेवना होयो आक्रासुनि बोसोनगिरि अरुण कुमार रायआ। खौरांगिरिनि सिगाङाव आक्रासुनि बोसोनगिरि अरुण कुमार रायआ बुङो दि खुंथायनि गोहोआव थानाय बिजेपि सरकारा कच राजबंसि माहारिनो गोलाव समनि दाबि ट्राइबेलनि गनायथि होनांगौ आरो आलादा कामातापुर रायजो दाफुंना होगोननि दाबिखौ सरकारा दिनैसिमबो मावफुंनो हायाखै होनना गोख्रों रावजों सोंखारियो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।